धमकी खालामनानै सिगिनानै मैया हमनानै लांफिनदों होननानै जों खोनादों आरो बिथांमोना दिनै जोंजों बेवहाय गिनानै लोगो लाफैयाखै। गभर्नमेन्टआ जोंनोहाय मोनसे अर्डार हरदों जे दिनैनिफ्राय एक्स एनडिएफबि आरो एबसुनिफ्राय आरो इउपिपिएल निफ्राय पवालि पिकनिक स्पटनिफ्राय जों मोनसे फोसावनो नागिरदों। बेनो जाहैबाय जेनेखि जोंनि गभर्नमेन्टनि एसओपि बा रुल बेखौ जोङो मानिनानै जों सोलिबोदों। दा बेखौ जोङो दिनैहाय गभर्नमेन्टआ जोंनोहाय मोनसे अर्डार हरदों जे दिनैनिफ्राय दिनै 18 तारिख 18/1/25 बे दिनैनिफ्राय बे क्रस जानांसिगौ होननानै जोंनो इन्सट्राक्सन हरनायनि थाखाय जों बे बुस्थुखौ दिनै फाइनाल जों डिक्लेयार होबाय कमिटिनि जानानै बा आइपवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै दिनैनिफ्राय जोङो क्लस खालामनाय जाबाय। दा जोङो मथा मथि गाबोननिफ्राय जोंनाव जेनेखि जोंनो फेसिलिटि होदोंमोन बे आइपवालि पिकनिक स्पटआव जेनेखि नाव दंमोन, जोंना बोटिं ट्रेन दंमोन, एभ्रिथिं जोंहा फेसिलिटि जों होदोंमोन। बे बुस्थुखौ जोङो गासैखौबो जोङो गाबोननिफ्राय जों क्लस खालामनानै होनाय जासिगोन। खारन जोङो गभर्नमेन्टनि आन्डाराव सोलिनाय मानसि, जों गभर्नमेन्टनि निर्देश मथे जों सोलिनांगोन। दा बेनिखायनो गभर्नमेन्टखौ जोङो अनार होनानै जोङो जेनेखि जोंनि आइपवालि पिकनिक स्पटनि जेनेखि जों दिनैसिम जेनेखि सोलिबोनाय 11 तारिख डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम जेनेखि सोलिबाय, जाय सुबुंफ्रा फैनानै दिनैसिम जेनेखि पिकनिक जाफैबाय, लावखार ओंखाम जाफैबाय, बे बिथांमोनखौ जोङो साबायखर बावबाय। आरो नेक्स्ट इयाराव जेनेखि 26 इयाराव जाहाथे जोङो फैफिननानै दा दिनैसिमाव जेरैबायदि जोंखौ सहाय होफैदों बेबायदि होफैफिनगोन होननानै जोङो साफ्रोमबोनिसिम जोङो खावलायहरनाय थाबाय आरो साबायखर बावहरनाय थाबाय। आरो जोङो बेखिनिखौ जोङो आइपवालि पिकनिक स्पटनि जानानै दिनै जोङो फाइनाल डिक्लेयार होबाय। दिनैनो लास्ट, बेनिफ्राय गाबोननिफ्राय बे आइपवालि पिकनिक स्पटआव जोंनि जेनेखि कमिटिनिफ्राय जेनेखि सामलायनाय जोंहा हाबाफारि दंमोन बेखौ जोङो एंगारनानै होनाय जासिगोन। मथा मथि खुनु दखान बेयाव थानाय नंला। दिनैनो बे बुस्थुआ जोबसिगोन। गाबोन दिनै जा हराव थांसिगोन दखानफ्रा, नङाब्ला गाबोनसिमाव बियो कमप्लिटलि एक्सपर्ट जेबो बुस्थु थानाय नंला आरोखि। दा अबेबा बाइक माबा मोनसे जानाय, दुर्घटना जानाय बा माबा मोनसे बेयाव बुलाय सोलाय जानाय, किन्तु बेवहाय जोंनि थाखाय जोंनि कमिटिनि खुनु दायित्व गैला। जों दिनैनो लास्ट डिक्लेयार होबाय। गाबोननिफ्राय जों कमिटिनि मानसि बेयाव सासेबो थानाय नंला। सोरबा माबा मोनसे पिकनिक जाफैनानै बा लावखार ओंखाम जाफैनानै माबा मोनसे घटना जायोब्ला बे गावबा गाव रेसपन्सिबिलिटि बे गावसोरनाव थासिगोन आरो गावसोरनाव थाबाय आरो दायित्वआ। दा गोबांथार पिकनिक जाफैदोंमोन आरोना दिनैबो नै। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेफोरो गासैबो हटेल एबा दखानफोरमोन, सारिगिदिं जेरैबो दखानमोन। नै नायनानै लादो। दा बिसोरो दिनैनिफ्रायनो बन्द जासिगोन आरो दा थानाय नंला आरो बिसोरो गासैबो कमिटिनिनो डिटेल्स गासैखौबो खोन्थाखाबाय। दा बेबायदि आरो दा नै बेफोरो खमला दखान मा दखानमोन। दा नै गोबांथार दखानफोर दंफैयोमोन आरो दा माने बेफोरो बन्द जाजोबसिगोन आरो नै बेफोरो थानाय नंला आरो गभर्नमेन्टनि निर्देश बायदि मानिनानै सोलिनो गोनां जायो। दा बे हिसाबैनो बेखौहाय गासैखौबो बन्द खालामनो गोनां जासिगोन आरो नै बेफोरो बैयो इस्पमोन, माने बेबो थानाय नंला आरो बन्द जासिगोन। दा बेफोर गासैबो दखानफ्राबो थानाय नंला आरो नै बेफोरबो थानाय नंला। गाबोननिफ्राय माने टटेलि बन्द जासिगोन आरो दा नै बेफोरो खमला दखानफोरमोन, माने बेफोरबो गाबोननिफ्राय फैनाय नंला आरो। ओमफ्राय बेयावहाय दङ जाहैबाय 18 तारिख 19 तारिख बेयावहाय राइडार्सफोरनि प्रग्राम दङ। दा बिसिनिखौहायथ' आं मिथिया जाहैबाय। दा अनलि कमिटिया मा मेसेज होदों आं बेखौल' मिथिगौ। दा बेबायदि आरोखि दङ नै बड'लेण्ड राइडार्स मिट प्रग्राम जागासिनो दङ। दा बेखौहाय सानबैसेनि हाबाफारि लानानै जादों बेखौहाय एसे मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। दिनैनिफ्राय साननै जागोन, दिनै 18निफ्राय गाबोन 19। दिनैहाय गासैबो बेलेग बेलेग जायगानि राइडार्सफोर थाफैजोबगोन आरो गाबोन सानसे फुंनिफ्राय लानानै मोनासिम थागोन आरो प्रग्रामा। नोंथांमोननि प्रग्रामा गाबोनसिम थागोन ना? औ। दा मोनबेसे कान्ट्रिफोरनिफ्राय जेनेबा बेयावहाय एटेन्ड जाफैगोन? दा कान्ट्रि बुङोब्ला इन्डियाथ' इन्डिया जाखाबाय। ओमफ्राय जोंनि नेबारिं कान्ट्रिस नेपालनि मैया हराव सफैजेनबाय। भुटाननि फैगासिनो दङ, थिम्फुनिफ्राय ओरै नेपाल आरो काठमान्डु दारान बेफोर फैगासिनो दङ। ओमफ्राय जोंनि माखासे इन्डियानि फुरा इन्डियान जायो आरो ना, नर्थ इस्टनिफ्रायथ' दंजोबखायो नालाय। जोंनिफ्राथ' दङ, हि इज फ्रम नागालेण्ड। बिसोर हराव
Early morning. फुङाव सफैदों आरो बिसोरो अ आच्छा बे मिटआप होनना बुङो बेखौहाय मोनसे राइडार्सफोरनि गेट टुगेदार बेबायदिनो इयारलि मोनब्रै मोनबा बेबायदि माखासे इभेन्टफोर जायो आरो दा जोंनिया जेरै बुंनाय बायदि बड'लेण्ड राइडार्सनिफ्राय 5th एडिशन ओमफ्राय बेलेग बेलेग जायगानिफ्राय सफैनाय जों ओरैनो मा होनो सोमोन्दो एबा माबा मोनसे रायज्लायनाय बेफोरबायदि जायो आरो बेवहाय दानिसो खोनाखाबाय ब्रादारनिफ्राय सान अफ बड'लेण्ड ब्रादार बिथांनिफ्रायनो मिथिनो मोनबाय दा बेबायदि आरो आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्ल'र खालामनानै देखायदेरबाय ना मा बुङो ब्रादार ने किबा खबर I feel to say thanks to our brothers of this Golden Langus Motorcycle Club who have organized this BRM. This is the 5th edition, and this is one of the best experience that riders who are coming with a huge gathering of more than 600 plus at this place. So I feel privileged to say a big thanks to the brothers of Golden Langus Motorcycle Club for organizing such a beautiful event at a beautiful venue. And everything, it's all a teamwork. And so far we can see everything is going very smoothly. We are the first day of the registrations, and many more to go. Tomorrow we have sports, we have felicitations programs followed by the dance, DJs, and also that will be the last that we will be saying a bye to everyone. बेहायनो बिनानावमोना सफैबावबाय बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस दख'ना आर'नाइ गाननानै बिथांमोना डान्स पारफरमेन्स खालामगोन मोसागोन ने नानि नोंसोरो बबेनिफ्राय सान्तिपुर आच्छा दा बेबायदि अ दा बेबायदि आरो पुरा रेडि जानानै फैबाय ओरैहाय दङ मेहेर ब्रादार लोगोसे सान अफ बड'लेण्ड ब्रादार ओमफ्राय नोंथांमोननि बे प्रग्रामाथ' साननै जागोन होनदों ने ओमफ्राय बेयावथ' पाब्लिकफोर खुनु हाबनो मोना गैया माने पाब्लिक पस्ट इभेन्ट अनलि फर राइडार्स आरो बियो गोबां सोंदों माने टिकेट सिस्टेम दं नामा माबा इन्ट्रि दं नामा होननानै बेबायदि नङा दा आं खावलायनो लुबैदों माने जोंखौ गाज्रि दामोन अननानैहाय बे जोंनावल' नङा जेरावखि जों जेरावबो थांबाय थायो बे जेरावबो बेबायदि पाब्लिक थाखाया ओमफ्राय जों बेबायदिनो साननांगोन आरो ओमफ्राय बेवहाय गोबांथार लग'फोरखौ नुनो मोन्दों बेवहाय मोनबैसे राइडार क्लाबफोर दङ जेनेबा नुगोन नै टटेल 83 क्लाबनि लग' दङ आच्छा बेलेग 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 जेरै जोंनि गल्डेन लांगुर बेखौ नुगोन नोंथांमोन दङ बेहाय जोंनि गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाबनि लग' माने हस्ट खालामग्रा जों आरो बे इभेन्टखौ जोंनि माबानो हस्ट खालामदों ओमफ्राय बेहाय more than 600 जोंनाव रेजिस्ट्रेसना अलरेडि 600 बारनानै दंखायो ओमफ्राय गेस्ट हाउस होनना बुङो ओमफ्राय बिसोरखौ लायै गासैबो दा 550नि बारा जाहैगोन आरो आच्छा इसोर गासिबो फैजोबगोन बेयाव ने बे फैखानायखौ अलरेडि आच्छा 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 अनगायैबो बेलेगफोरा फैबावगोन बेबायदि आरो दा गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय ओमफ्राय नै ओरैहाय फुरा रेडि जाबाय गोबांथार बेबायदिनो आर्टिस्टफोरबो थागोन जानांगौ आरो दा बिदि आरोखि नै गोबां गोबां जायगाफोरनिफ्राय फैबाय दा बिदि आरो ओमफ्राय जावैसो गोबांथार आर्टिस्टफोरबो फैगोन नामा बेवहाय आर्टिस्टफोराथ' जोङो दिनैनि फार्स्ट डेनि थाखाय जोङो बेन वानाव दा हिमालयान प्रजेक्ट फ्रम बड'लेण्ड बिथांमोननि पारफरमेन्सखौ जों नुनो मोनगोन आरो सेकेन्डआवहाय ब्लु विंस फ्रम गुवाहाटि आसाम बेखौ जों नुनो मोनगोन ओमफ्राय लास्टआवहाय डिजे नाइट डिजे रन डिमापुर फैदों आरो दा बेफोरबायदि दे गोबांथार बेवहाय दं बागुरुम्बा हान्जाया सफैनानै दंसै माखासे खेला दुलाफोरबो जागोन खेला दुलाया गाबोन जागोन आच्छा गाबोन जागोन दा निस्सय मिथिबाय बेवहाय माबायदि प्रग्राम लादों साननि हाबाफारि जोंना प्रग्रामा बेना गाबोन स्लिपार्स अन माइ फुट गार' हिट्सनिफ्राय फैगोन ओमफ्राय बेन टुआव दङ रल हेड्स फ्रम सिक्किम गाबोन हिटसिन जागोन लास्ट नालाय दिनैबो हिट जागोन गासैबो बेना मोजां आरो दा मोजाङानो जौगालांबाय था दे थेंक इउ दे राजाफोरनिसिम खुलुमनाय बावहरबाय दिनै जोंहा देबरगाव ब्लक बिपिएफनि आन्दाराव हलथुगाव प्राइमारिनि सिङाव थानाय धर्मपुरी नैबे गामियाव जोङो मोनसे मिटिं लिंदों प्राइमारिनि बे मिटिङाव गाहाय आलासि महरै जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा नुजाथिफैदों आरो बेजों लोगोसे गोबां बिपिएफ राजनैतिक हान्जानि दैदेनगिरिफोर उइमेननि इउथनि बिएसइउनि गासैबो जोंजों लोगोसे लोगो लाफाफैदों आङो बिनि थाखाय बिथांमोन बयखौबो साबायखर बावहरो बे समाव आरो मोनसे बिसेस मिथिहोनायखौ आङो बे मिडियानि गेजेरजों मिथिहोनो हास्थायदों बे जाहैबाय थांनाय साननैसोनि सिगां जोंहा बिसमुरियाव मोनसे जयनिं प्रग्राम जादोंमोन आरो बे जयनिं प्रग्रामाव मैखोमै जोंनि हलथुगाव प्राइमारिनिफ्रायनो एक्स एनडिएफबि आरो एबसुनिफ्राय आरो इउपिपिएलनिफ्राय जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जायाव हाबफैदों बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि मथ' नीति आदर्श बेखौ मोजां मोननानै गावसिनि गोजाम हान्जाफोरखौ नागारनानै जोंजों लोगोसे जाफानानै
फैगौ बिटिसि इलेक्शन आरो भबिष्यत बर' आरो गुबुन गुबुन जातिफोरनि बिटिसिनि थाखाय जौगानायनि खामानि मावनायाव मैखोमै बाहागो लानो थाखाय बिथांमोना जोंजों फैबाय आरो नैबे आंनि साखाथि जिरायनाय बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जायाव जइन जाफैदों। जोङो रावखौबो बिसोरखौ बुङाखै नोंथांमोना जोंजों लोगो लाफैनांगौ होननानै, नाथाय बिथांमोना इच्छा गावसिनि गोसो जानानैनो जोंखौ जोंनि मावनायखौ मोजां नुनानै बिथांमोना जोंजों लोगोसे जइन जाफैबाय आरो बिथांमोना हलथुगाव प्राइमारि आरो जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासैबो गामिफोराव हाबै हाबै बिथांमोना मैखोमै खामानि मावगोन बिथांमोना थिरांथा लाखाबाय आरो गुबुनफोर दंबावोमोन। आङो मैया रिपर्ट मोननाय मथे गुबुनफोर बिथांमोनजों लोगोसे दंबावोमोन। बे गुबुन माखासे बिथांमोनखौ जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानिफ्राय एक्सपेल जानाय माखासे सोद्रोमाफ्रा दाबि धमखि खालामनानै सिगिनानै मैया हमनानै लांफिनदों होननानै जों खोनादों आरो बिथांमोना दिनै जोंजों बेवहाय गिनानै लोगो लाफैयाखै। बिथांमोना थांदोंब्लाबो बिथांमोनखौ हमनानै लांफिनदोंब्लाबो बिथांमोना खिन्थु बिसोरजों थालिया, बिथांमोना जोंजोंनो थागोन। आङो बे समाव नामफोरखौ बुंथ'ला, खिन्थु बिथांमोना लांजादोंब्लाबो जोंजोंनो थानानै खामानि मावगोन आरो बिथांमोननि सेरावनो थाफानानै बिथांमोना जेब्लायबो बिपिएफ राजनैतिक हान्जानि जानानै खामानिखौ मावबाय थासिगोन। आरो बिथांमोना जे जोंजों जइन जादों बे जइन जानायाव जोंखौ बुंदों बायदिसिना होगोन मागोन होननानै फुस्लायनानै लांदों होननानै बिथांमोननावनो नोंथांमोना सोंबाय, दाखालि बिथांमोनाबो बुंबाय जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जायाव गुबुन सोद्रोमाफोरखौ गुबुन हान्जानि सोद्रोमाफोरखौ फुस्लायनानै लाबोनायनि जेबो नीति आदर्श गैया। जोंहा बेबायदि माब्लाबाबो जोङो मावाखै। बरन्स जोङो बुङो जे जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जाखौ सोरबा जुदि गाज्रि मोनदोंब्ला दुखु मोनदोंब्ला बिथांमोना थांथों, जों बेखौबो बादा होआ। खिन्थु जों गुबुन हान्जानिफ्राय गुबुन संगठनफोरनिफ्राय फैनायखौबो जोङो हमथाया, जोङो लायो। जायहा फैगोन बिथांमोना जोंजोंनो लोगोसे थानानै खामानि मावगोन आरो जायहा थानो गोसो गैया बिथांमोना थांगोन। जों रावखौबो फुस्लाया, थाखा फैसा होगोन होननानै माबा मोनसे होगोन होननानै जोङो रावखौबो फुस्लायाखै, दिनैसिमबो फुस्लायाखै आरो आं देबरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट थासान्दियाव बेबायदि खामानिया माब्लाबाबो जानाय नङा, माब्लाबाबो जानाय नङा। जोङो माब्लाबाबो रावखौबो फुस्लाया। जायहा जेखौ मोजां मोनदों, जायजों हामजाजानायखौ मोनदों बिथांमोना बेजोंनो थानानै खामानिखौ मावगोन आरो जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जाया दा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं। बिटिसि इलेक्शना फैगासिनो दङ। जोङो बिटिसि इलेक्शननि थाखाय दा साखाफारा खानानै दंखासै आरो जोंहा देबरगाव ब्लक हिसाबै जोङो दिनैसिम जेनफेराखै आरो जेननायबो नङा। भबिष्यतावबो जों जेननाय नङा। गुबुनफ्रा थांब्ला थांथों, खिन्थु जोङो भटआव इलेक्शनाव माब्लाबाबो देबरगाव ब्लक हिसाबै जोङो माब्लाबाबो जेननाय नङा। बेनिखायनो आङो खावलायो रायजो राजाफोरखौ, रायजो राजाफ्रा भुल माखासे मिडियाफ्राव इनफरमेशन खोथा बाथ्रा बुंनायफोरखौ फोथायनो नाङा। नंगौखौ नंगौ, नंखायखौ नंखाय जेन' बिजिरनानै बिसार खालामनानै लायो आरो जोंनि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो थगायजानो नाङा। नैबे बिथांमोना आंजों जे जिरायफादों बिथांमोनखौबो सिगिदों, मानो थांखो मानो जइन जाखो होननानै सिगिदों, नाथाय बिथांमोना गियाखै। मानोना बिथांमोना जेबो दाय मावाखै। गावसोर जेखौ मोजां मोनदों बेयाव थागोन। जोंखौ मोजां मोनदों, जोंजों लोगोसे थाफानानै खामानि मावनो बिथांमोना थिरांथा लादों। जों मस्ट वेलकाम खालामदों, जोङो बरायनानै लादों आरो जोङो बिथांमोनखौ साबायखर होयो। आरो फैगौ बिटिसि इलेक्शनाव जोंनि बिसेसकरि नैबे हलथुगाव प्राइमारियाव जोङो थांनाय बाराव बबेबा भट सेन्टाराव एसे खम भट मोनदोंमोन। बे भट खम मोननाय सेन्टारफ्रावबो जोङो देरहासार जाफिनगोन। बिथांमोननि नाजानाय आरो जों बयनिबो खौसे जथाय जानानै खामानि मावनायनि गेजेरजों जोङो देरहासारनायखौ मोनगोन। आङो बेखिनिखौ रायजोफोरनो मिथिहोबाय आरो बयबो जेन' लैहोर फैनानै जोंजों लोगोसे थाफानानै बिटिसिनि भबिष्यतखौ बानायनायाव जोंनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि खामानिखौ मावनायाव जेन' बयबो मदद होयो, आं बेखौनो बयनिसिमबो गुरै खर' गंग्लायनानै खावलायबाय। जोंनाव बिपिएफआव हाबफैनायफ्राथ' थांफिनाखै, माखासेखौ सिगिनानै लांफिनदों होननाय आङो मैया रिपर्ट मोनदों आरो बिथांमोना जोंनो इनफरमेसन हरदों। जोंखौ लांदोंब्लाबो सिगिदोंब्लाबो जोङो बिथांमोनजों फैदों, दिनै लोगो लानो हायाखैब्लाबो जों बिपिएफ जाखाबाय, जों बिपिएफआवनो थागोन होननानै जोंनो खोन्थाहरदों। बिसोर लानानै थांदों मालाय मा जानो, बिथांमोना बिपिएफ जाखाबाय, बिपिएफआवनो थागोन। बिथांमोना जइन जाफिननाय नङा। मैया मिडियायाव ससियेल मिडियायाव होनानै खोन्थादोंनो बे जबरदस्ति लांदों, जोंखौ थगायना लांदों होननानै। बिथांमोननाव सोंनो हागोन, जों मा रायलाया, माबोरै बिथांमोना जोंजों कन्ट्याक्ट खालामनानै जइन जादों, बिथांमोननावनो सोंनो हागोन। बिथांमोनानो रोखायै बुंथिनो हागोन रायजोफोरनि सिगाङाव।